दा नों मा खामानि मावदों मा खामानि मावदों आं थास' हाग्रा एवदों माहा ओइ बारियाव खै बिगानि आराय बिगा दा नोंसोरलाय मा फानदों दुखानिया लाजिनानै खारबायसो दुखानिया लाजिबाय बे दुखानिया सोरनि नों मा फानो आङो हनै बायदिसिना एकदम माबा फानसै हनै बिस्कुट कलगेट पेकेट फिथा सिनि दालि आलु पियाज रुसुन ना गोरान बेखौबो फानो बिराद गासैखौबो मोनो बेफोर मालफोरखौ नों माहानिफ्राय लाबोयो आमजुलि सकानिफ्राय लायो आङो बेनिफ्रायसो लाबोयो बेयाव आलुआलाय सेरसेयाव बेसेबां लायो आलुआ बेयाव 20 थाखा आरो बेफोरो बेसेबां बे थाइबेंआ 10 थाखा थाइबेंआलाय मा दामनि 10 थाखा थाइबेंबो फानबावसै थाइबें फानलायलायो आरो नोंनाव थावबो मोना थावबो दोङो नालेंखर थावबो दोङो एवनाय ना गारा गैथ'आ दखानावथ' हनै माबा फानसियो बे मालखौ गासैखौबो बै सकानिफ्राय लाबोयो आमजुलि सकानिफ्राय लाबोयो आङो पंकजनिफ्राय खुसिया ना अरगोन सोलाय गियो आङो बेखौनो हाया जिखौ आङो दे खिथिदो दे बुंदो दे नै खुसियाया मा मोनो दाउ बेदरबो मोनो दाउ बयलार बेदर आरो थावबो मोनो आरो बेलाय मा ग्लास होसिगोन नामालै ग्लास सिलानो खामनाय बियो दामफ्रा 100 बेलेग 110 1 लिटाराव बेसेबां 100 सोरबा बाइकनि थाव नांगौ जादोंब्ला नै बेयाव लांफाय 1 लिटाराव बेसेबां 1 लिटाराव 100नो आरो मबिलबो दं माथो मबिल गोदान मोनो बेलाय बेसेबां बेलाय बेफोरो माबा 300सोनो थाइसे माथो 350 बेसेबां 300 बेसेबां 50 350 बै मबिला आरो बै मोनसेया बेयो 360 आरो नोंहा बे सोरनि आंनि दाउ दानो सेरसेयाव बेसेबां लायो सेरसेयाव 280 280 सोरबाफोरा बयलार बेदर नांगौ जादोंब्ला नै बिनियाव लांफाय बे दखाननि नामा मा जायगा दैमुजुलि सक दैमुजुलिनि सक जागोन आरो दैमुजुलि सक नोंथांमोना गासिबो लैहोर बिनि दखानाव बयलार बेदर नांगौ जादोंब्ला लांफायदो दैमुजुलिनि सक बिथाङा गासिबो लैहोर फैदो नै नायखा दाउ बेदरबो दं आरो एसेल'सो माथो गैला जोब्बाय सानसेयाव बेसेबां दाननो हायो सानसेयाव दानो माब्रै माबा 6टा 7टा दायो सानसेयाव बेसेबां जायो माया बे दाननो हानायनिया बेसेबां जायो एखौनोथ' बुंदों 6टाफोर थाङो नङा फैसारा थाखा फैसारा बेसेबां जागोन आरो सानसेयाव बेसेबां जायो 3000-3000सो जायो होमबालाय मोजाङानो नोंथांमोना सोरबाफोरा बयलार बेदर मोनाब्ला बे दैमुजुलि सकायाव लांफैनो हागोन मानसिखौ मोजां सिनायना लाखा बे हिनजावसायाबो बयलार बेदर फानो जाबाय